बिथांमोना हादों नामा मोसागासिनो गथ'आ एक्सारसाइसनि थाखाय हेलौ लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान ब्लगावहाय आं बयखौबो बरायहरनाय थाबाय आरो आं आसा खालामो लोगो नोंथांमोनाहाय आंनि बे ब्लगखौहाय मोजां मोनगोन होननानै बिदिबा नायलांबाय थादो लोगो नोंथांमोना हारसिं ओंखाम जाखोमागासिनो नैबे आंखौ नेयासैनो दोनखादो मैयानि ओंख्रि दंमोन मोनानि ओंखामा गारबाय मैगङाबो नै जोंना आं गोजौआव जि लायनानै फैगोनसै माबा जोब्बाय जि सुनो होननाया सुखांबाय मोनसे रुमा जोंना बै खनायावहाय बाबाजों आदाजोंना बै खनायावहाय ओमफ्राय नैबेहाय आंनि नैबे खनायावहाय बाबाखौ दोननाय बिल्डिङाहाय बैनियाव हस्पिटालाहाय बे बिफां नुहुरदोंना नैबे माने नैबे साइडआवनो बाबाखौ दोननायाहाय बेयावनो ओमफ्राय नैबेयो माबा सिटि सेन्टार जाहैबाय सिलिगुरिनि बारा गोजान नङा नैबे गाहायनि लामाजों थांनांगौ ओरैहाय नङाबाथ' ओरै खाथिथारानो गिदिंनाङाबा खाथि आरो आं दासो नायनानै फैखांबाय बाबाखौ ओमफ्राय ओंखाम जानोसै हेलौ लोगोफोर बाबाखौ दासो नायनानै फैखांबाय आङो ओमफ्रायो जि थिखोना लांनोसै दसे बेरायहैनोसै माथो खालामनानै थाबाय थानो ना रुमाव ओमफ्राय आरो बाबाखौबो जोङो दा बेलासियावसो लोगो मोनखासिगोनबा ओंखायनो सानसे उन्दुनानै थास्लायस्लाय एसे खाथियावहाय माबाफोर जायगा दंबा बेरायनानै फैनोसै होननानै बुंबाय बिदायाहाय थांनानै फैनोसै जोङो एसे मानसियाहाय एसे साबसिन जाबाय बाबाया दा थाबायनायाबो एसे साबसिन जाबाय आरो रायलायनायाबो एसे मोजांसिनानो जाबाय ओंखाम जानोसै ओंख्रिबो दंखायो मोनानि ओंखायनो बिदिनो जानानै दसे बेरायनानै फैनोसै नै बेयो जोंनि खाथियाव थादों हमस्टेयावहाय नेपालि गथ' ओमफ्राय फैबाय आंनि रुमावहाय आजा खाना खाया जि किउटखा मोनायाव गाबबाय थादों गावहा आंहा उन्दुनोनो हायाखै नों बुजिदों आं रायलायनायखौ नानि आंनाव मिठाइबो गैया मिठाइ भी नहीं है मेरे पास क्या खाओगे चॉकलेट खाओगे मैं शाम को लेके आऊंगी ठीक है जि मोजांखा किउटनो जोंनि रुम खाथियाव थादों आंनियावहाय एटाचआवनो ओमफ्रायहाय मोनायाव गाबबाय थादों बेयो नानिया ना मोनायाव गाबबाय थादों न नेपालिसो बे उन्दुनानै बे गाबबाय थानो थाखाय दा आंहा एखेबारे उन्दुनोनो हायाखै मोगो मोदै जाजोबदों मैयासो फैदों बिसोरो ना आंखौ नायबाय थाबाय जिनो हाय गावनो हारसिङै फैदों आं दर खेवनानै दंमोन नालाय थोब हाबफैबाय बिमाया एसे लांफैदोंना लोगोफोरा आंजों ओंखाम जाबाय नै जि मोजां आं ओंखाम जादोंमोन नालाय ओमफ्राय जि मोजां जाबाय ओंखामखौ थफा जि मोजां जाबाय जादोंमोन जाजायाखैमोन आङो ओंखाम उखैदोंमोन दां जोंहा नाजों टमेट'जोंमोन नालाय ओंखाम उखैदोंमोन आं गथ'आव जि मोजां जाबाय गोथाव ना गोथावनो बर'नि रायलायबाय आं गोथावनो
जों दा बेरायनो थांगासिनो दं लोगोफोर ससे थांनानै फैनोसै होमब्ला जों अबेसिम थांनानै फैगोन नायलांबाय थादो लोगो नोंथांमोना आंनि बे ब्लग भिडिअखौ जोबजासिम अननानै ओमफ्राय लोगोफोर नैबे लेफ्ट साइडथिं आगखिथिंजों थानाया जाहैबाय बावहाय माने बेंगल साफारि खालामो आरोना बिराद गिदिर बाहायबो ओमफ्रायहाय माने जोंना टाइमाहाय मिलायासै ओंखायनो जों खालामला ओमफ्रायहाय थांफिननांगौबो नालाय हस्पिटालावहाय ओंखायनो जोङो दा बे ससे थांनानै फैनोसै बे ब्रिजआवनो फैदोंमोन जों लोगोफोरनि दसे बाहायनो माबानानै थांसै टाइम पास खालामनानै थांसै जे मानसि ओमफ्राय बोरैबा गिदिं ओंखारलांबाय आं बोरैबा गिदिं ओंखारलांबाय गाहायावबो नाहरनाया मानो हानो जि बोरैबाखा ब्रिजआबो थाबायनो हायासैलाय लांबाय आं दा मोनायाव सिमांसो नुसिगोन आं गिदिं ओंखारनायानो हाला खिन्थु एफा गोजौ हाजो सानि दालाङावहाय आथिंबाबो हाजो नै बिथिंबो हाजो ओमफ्राय नै गेजेराव ब्रिज दङ बिसिबांबा गोथौ बिथिंजायहाय नायदो दसे माइन्ड फ्रेस खालामनानै थांसै बाहायनो बेसेबांथो गोबाव थाबाय थानो नङा होमबा जोंहा ड्राइभारा लेंहरदों बबेबा गाव थानाय जायगानिफ्राय भिउआ एसे मोजांनो ओमफ्राय आंबो नोंसिनि देखायनोसै दा थाबायलांगासिनो दं आं लोगोफोर नायबाय थादों माबायदि भिउखौ नायनो लेंहरदों बे आंखौ खोनायासै जाम्बाया बेनो जाहैबाय नै बिराद गोथाव नै लोगोफोर आं बोरैबा गिगासिनो आथिङाहाय मेव मोनगासिनो आंनाहाय बेनो जाहैबाय नै लोगोफोर नायदो एसे भिउखौहाय माबायदि बिथिंबो हाजो ओमफ्राय नै बिथिंबो दङ आं दा हाजोनि ससे गोजौआव फैबाय लोगोफोर फिथाखौ गारबोबाय आं माहाय फट' लाबाय थायो थैखागोनसो फिसा फिसा ओरैनो वाटारफल दं बिथिंनो फैयोना जोङो ओरै क'क्राझार आसामनिफ्राय नैबेथिं फैग्रा बेयो जोंनि आसामनिफ्राय नै जोंना पाइलटआ बावसो दङ नैबे दैयाव थांनाय नांगौ एसे जेबो गैया गोदो आं बे दैयाव फट' लाखांबायहाय ओइ लाबावसो दं गुसु मोननो फैबाय ओइ हायसो दंहैयो बियो ब्रिजखौबो नुबोबाय नै बावनो गरमथार लोगोफोर बिदिबा जों दा थांफिनगासिनो बारा गोबाव खालामासै दालाङाव बे दालांखौनो नायनो फैदोंमोन जों बिराद मोजां नुयो ओमफ्राय आं बोरैबाबा एसे गिनोबो ओंखारदों आरो होमबा बिदिबा नायलांबाय थादो लोगो नोंथांमोना ओमफ्राय लोगोफोर बै नुहुरनाय लामाजोंहाय ओरै आगदाथिं थांबाय सिक्किम दार्जिलिं ओमफ्राय ओरैहाय आगसिजों फैबाय सिलिगुरि होमबा जों दा ओरै आगसिजों फैफिनबाय सिलिगुरियाव लोगोफोर नैबे नानियाहाय आं दहाय सानाव होनदोंमोन नालाय सानफ्रोमबो नुगोन होननानै ओमफ्राय आंखौ नुनाय लोगो लोगोनो रुमाव फैखाबाय आरोना ओमफ्राय थाङासै बियो आंनि रुमनिफ्रायनो जा गोबाव गेलेखाबाय बे नानियाहाय गाव गेलेनानै उन्दुनो ओंखारजासिम गेलेबाय थाबाय आरोना बिमा लांफैबासो थांबाय एक्सुवेलि बिसोरो सिक्किमनि लासेंनिनो नेपालि नङा बुद्धिस्ट आरो ओमफ्राय जि मोजां गेलेखाबाय गथ'आहाय आंजों उन्दुनो ओंखारलायबाय आरोना बियो ओमफ्राय आंहाबो टाइम पास जाबाय 1 2 3 4 गासिनो दं गथ'आ आं हालासो खानो दानबावबाय बुथिया गथ' बे नेपालि नङा नालाय आथिं नालाय
Aş, aş, aş. Aş, aş, aş. Damla होलाय मोसागासिनो दंहाय damla होलाय मालायनि माबा स्ट'रि सिनायगोन दे damla होलाय बर' गान मोनसे दे मोसागासिनो नै गथ'आ इन्टारेस्टिं मोसाखायो नैबे गाना आं होनायासो मोजां जादोंमोन मोसाहोलाय मोसाहोहाय दे दे जा मोजां मोसाबावो नै उन्दैयाहाय इन्टारेस्टिं स्ट'रिसो दे ससेल' साइसफ्रा बागुरुम्बा दस्रा गान होना होहाय दस्रा आयौ रोंबावगौसो नालाय होना बेखौनो होलाय नों इश इश कौन है गथ'आ उन्दुनो ओंखारबाय लोगोफोर जानो ओमफ्राय माबा माबि गेलेगासिनो ओमफ्राय आंनि जिखौ लानानै नै हाबनानै गेलेगासिनो बियो बिमाया लांफैबाय आरो एक्चुलि बिमा नङा बिमायंआ लांफैबाय बेखौहाय बिमायंआबो दङ बेनो handshake bye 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 handshake bye hello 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 बिदिबा लोगोफोर आंबो आंनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों बिदि थांबाय हनै हाथारनि माबा बिदिनो थांबाय